दिनै जोङो गासैबो मिथिगौ दे बुहुमनां गोजोन सान आरो बे बुहुमनां गोजोन सानजोंनो जोंनि बिटिआरआव बिटिसि सरकारनि जि बानजायनाय बे बानजायनायाव गोजोन सान हिसाबै बेखौ फालिनाय जादों आरो जोङो मिथिगौ दे 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव बिटिआर मोनसे एकर्ड जानानै थाङो बे भारत सरकार आसाम सरकार आरो बै समनि दुलाराय बर'फोरनि जि माखासे बिग्रायारि हानजा आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि जि मोनसे सान्थि सुक्ति बे जानानै थाङो आरो बेनिफ्राय जोङो नुनो मोनदों दे प्रमद बर'नि दैदेननाय जि बिटिआर बिटिसि सरकार आथिखालाव जोङो मोनसे गोजोन थासारि जों बे बिटिआर ओनसोलाव मोननो हादों आरो नैबे बिटिआर ओनसोलाव प्रमद बर' बिथांनि दैदेननाय जि सरकार बे सरकाराव मोनसे हेपिनेस मिशन होननाय मोनसे साबजेक्ट लानानै बेखौ नै बोसोर आगोलनिफ्राय खामानि मावबोबाय थादों आरो दिनै जोङो नुनो मोनदों दे बिटिआर ओनसोलाव जि मोनसे सान्थि परिबेस बे सान्थि परिबेसा जों मोननो हादों सान्थि परिबेस जों मोननो हानायनि थाखायनो दिनै बिटिआर ओनसोलाव बिभिन्न बिथिङाव जौगानायखौ जों नुनो मोनदों बेवहाय सुबुं सम्पद बिथिंखौनो होन बेवहाय माने सोलोंथाइ बिथिं बेवहाय माने जि सावस्रि बिथिं बे जौगाथाय बायदिसिना माने इनफ्रास्ट्राक्चार बिथिङावबो जौगानायखौ जों नुनो मोनदों आरो जोङो मिन्थिगौ दे सान्थि थायोब्ला जोङो बिभिन्न गुबुन गुबुन बिथिङाव जोङो जौगानो हायो आरो बेनिखायनो दिनै नैबे बुहुमनां जि गोजोन सान बे गोजोन साननि गेजेरजों नैबे बिटिआर ओनसोलाव थानाय गासै रायजो राजा बे रायजो राजाया जाहाथे जोङो गोजोनै थानो हायो आरो फैबाय थानाय समाव जोङो बिटिआर ओनसोलखौ मोनसे जौगाखां ओनसोल हिसाबै गायसननो हायो नैबे मोनसे थांखि लानानै दिनै जों नैबे बुहुमनां जि सान्थि बा गोजोन सान बे गोजोन सानजों लोब्बा लानानै हानजा सुरनाय हाबाफारिखौ लानाय जादों। दा दान्दिसे उनाव जोंनि चन्द्रपारायाव थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्स बेवहाय नैबे गोजोन सानजों लोब्बा लाखिनानै बेवहाय हाबाफारि लाखिनाय जादों आरो बे हाबाफारियाव आसामनि गभर्नर लक्ष्मन प्रसाद आचार्य बिथाङाबो बाहागो लाफैगोन आरो गुबुन गुबुन भारतनि गुबुन गुबुन आरो सा सानजा भारतनि गुबुन गुबुन माने समाजारि बिथिङाव खामानि मावबोनाय गोजोन थासारिनि बिथिङाव खामानि मावबोनाय बिथांमोना बेवहाय बाहागो लागोन आरो बेनि गेजेरजों जों नैबे बिटिआर ओनसोलाव जि मोनसे गोजोन थासारिनि जि मोनसे रादाब बे रादाबखौ जोङो मोननो हागोन। दिनै इउनाइटेड नेसन्सनि फोसावनायाव वर्ल्ड पिस डे हिसाबै दुलाराय बुहुमावनो खुंफुंनाय जादों आरो बे तारिखखौ प्रति बोसोरावनो बे पिस डे हिसाबै मानिनाय जायो आरो बेजों सोमोन्दो लाखिनानै दिनै बिटिआर सरकाराबो बे सानखौ गोजोन सान हिसाबै खुंदों जिहेतु जों बिटिआर सरकारा बोसोरनैनि सिगाङावनो पिस मिशन हिसाबै लानानै जोंनि गेजेराव बे बिटिआर ओनसोलाव बोरैहाय गोजोन थासारि लाबोनो हायो गोजोन थासारि लाबोनायनि गेजेरजों जोंनि बिटिआर ओनसोलाव रायजो जानाय गुबुन गुबुन जाथि जनगोष्ठीफोरनि गेजेराव मोनसे खौसेथि लाबोनो हायो बिनि थाखाय खामानि मावबोदों आरो बिनि थाखाय जों नाजाबोदों आरो बेखौ लोब्बा लाखिनानै दिनै बे वर्ल्ड पिस डे दिनाव जों बिटिआर सरकारबो पिस डे हिसाबै पालन खालामनानै दिनै गोजोन थासारिनि बाथ्रा रायजो राजाफोरनो फोसावनो थाखाय बुहुमनो फोसावनो थाखाय बे पिस रेलिखौ खालामनाय जादों आसा खालामदों जे दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों बिटिआर ओनसोलाव थानाय गासैबो रायजो राजा गुबुन गुबुन जातिनि रायजो राजाफ्रा मोनसे फोथायनाय फैगोन बिटिआर सरकारनि फारसे जे बे सरकारा थारैनो गासै हारि हारिसाफोरनि थाखाय खामानि मावदों गासै हारि हारिसाफोरनि गेजेराव खौसेथियाव अनलायनाय लाबोनो थाखाय खामानि मावदों आरो गासै हारि हारिसाफोरनि जौगाथायनि थाखाय गासै हाबाफारिखौनो लादों आरो अब्लासो बिथांमोना जोंनि सायाव फोथायगोन बे सरकारनि सायाव फोथायगोन आरो अब्लासो जोंनि गेजेराव गोजोन थासारि फैगोन आरो गोजोन थासारि फैयोबासो जों जौगानायनि खामानि मावनो हागोन। Bukan sih, di